मानाव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे एडभार्टाइजआ ओंखारनायलाय आंबो एप्लाइ खालामनानै माने गोसो होनानै प्रिपारेसन खालामनाय जादों आरोखि। खालामै दा बावनो आङो बेखौहाय रिटेन एग्जामखौ क्वालिफाइ खालामनानै बावैसो सिगां भाइभा जादों। बावबो आं मोजाङैनो हानाय मोनखादों आरोखि। दा दिनैनि दिनावहाय रिजाल्टआवहाय आं मोनबाय, आं पास जाबाय। बिटिआर गभर्नमेन्ट जाय प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय जेसेबांखि साख्रि बाख्रि होगासिनो दङ बेफोरो एकदम माने फैसा होआलासेनो जायफोर माने इडुकेसन क्वालिटि दं, टेलेन्ट बेफोरनो मोननो हादों आरोखि। आलदा फिल्डआव आलदा लाइननि मोनबोदों बयबो। दा प्रमद बर' सारखौहाय बहुद गोजोननाय थायो। बिथांनि बायदि समावनो आंबो दिनै सासे मोनसे बे पस्टआवहाय आंबो पास जानाय जाबाय। दा दिनैहाय आंखौ मोननाय होननानै मिथिनानै जोंनि गामिनि लाइमोनफ्राबो नाजागोन बा गोसो होगोन। खारन दानि सरकारनि दिनावहाय बाहाय जोंहा जेबो फैसा गरसेबो गारनाङा। गावहा जुदि नाजानाय थायोब्ला निस्सय बियो गावनि नाजानायखौ जाफुंसारहोनो हागोन आरोखि। रां होआबा साख्रि मोना होननाया बे 100% नंखाय। दा जोंनि दा समावहाय बेबायदिनो मानसिफ्रा फोलागासिनो दं आरोखि ना। एथ' लाख होआबा साख्रि मोना बेफोरबायदि बुंगासिनो दं। बे टटेलि 100% नंखाय। आंनिफ्रायबो आं गरसेबो फैसा होआखै, थाइसेबो होआखै। आङो आंनि टेलेन्टजोंहाय आङो एग्जामखौ होनानै आं मोननाय जादों आरोखि। बड'लेण्ड बुब्लिखौ फरायनानै लाग्रोनाय जाबाय। दा दिनै आं बेखौनो बुंनो सानदोंदि आंहा गोसोआव दिनै बहुद गोजोननाय दं। मानोना आङो VCDC सेक्रेटारिनि पस्टआव पास जानो हानायनि थाखाय आङो सिगाङावहाय निफ्रायनो खस्थ'यै फरायबोदोंमोन। सिगाङाव आङो नवोदयआवहाय फरायोमोन बासुगावआव। बेनि उनाव आर्ट्स स्ट्रिम लानानै आङो बरपेटायाव फरायहैदों। बेनि उनाव HS खौ पास जानानै गसाइगाव कलेजाव आं जुग्राफि अनार्स लानानै गसाइगाव कलेजनिफ्राय जुग्राफियाव BA खौ कमप्लिट खालामनाय जादों आरोखि। बेहाय BA खालामनाय समावबो आङो मोनसे हस्टेलाव वार्डेन जानानै फरायबोबाय थादों आरोखि। लोगोसे उन्दैफोरखौ नायनानैबो आरो आंनि फरायनायखौबो आं लाफाबाय थादों। बेनि उनाव आङो मास्टार डिग्रिखौहाय मध्य प्रदेश जबलपुर रानि दुर्गावती इउनिभारसिटियावहाय आङो कमप्लिट खालामहैनाय जादों आरोखि। दा बेनि उनाव आङो मास्टार डिग्रि जोबनायनि उनावनो आङो मोनसे इंलिस मिडियाम हावरागुरि बेयावहाय प्रिन्सिपाल हिसाबै आङो 4 बोसोरसो मावबाय थानाय जादों। दा बिदिनो खस्थ' खालामै उनावहाय मास्टारावहाय एसे मेंनाय मोननायलाय एसे थाथ'नानै बिनि उनावहाय VCDC आवबो आङो चेयारमेन हिसाबै मावबोखादों। दा बे हिसाबै बे फिल्डआव मोजां। दा बे समावनो आङो नैबे जोंना BTC गभर्नमेन्ट मानाव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे एडभार्टाइजआ ओंखारनायलाय आंबो एप्लाइ खालामनानै माने गोसो होनानै प्रिपारेसन खालामनाय जादों आरोखि। खालामै दा बावनो आङो बेखौहाय रिटेन एग्जामखौ क्वालिफाइ खालामनानै बावैसो सिगां भाइभा जादों। बावबो आं मोजाङैनो हानाय मोनखादों आरोखि। दा दिनैनि दिनावहाय रिजाल्टआवहाय आं मोनबाय, आं पास जाबाय। दा आं बुंनो सानदोंदि जोङो लाइमोनफोरा बे बिटिआर गभर्नमेन्ट जाय प्रमद बर' सारनि
दैदेननायावहाय जेसेबांखि साख्रि बाख्रि होगासिनो दङ बेफोरो एकदम माने फैसा होआलासेनो जायफोर माने इडुकेसन क्वालिटि दं टेलेन्ट बेफोरनो मोननो हादों आरोखि आलदा आलदा फिल्डआव आलदा आलदा लाइननि मोनबोदों बयबो दा प्रमद बर' सारखौहाय बहुद गोजोननाय थायो बिथांनि बायदि समावनो आंबो दिनै सासे मोनसे बे पस्टआवहाय आंबो पास जानाय जाबाय आरो मोनसे खोथा बुंनो सानोबा जोंनि गामिनिफ्राय साननानै नायोबा आं बिराद गोथौ गामिनि गुरफेला सिंगिमारि बे गामिनिफ्राय गभर्नमेन्ट जबानो बुंनो थाङोबा साबासोल' दं दा दिनैहाय आंखौ मोननाय होननानै मिथिनानै जोंनि गामिनि लाइमोनफ्राबो नाजागोन बा गोसो होगोन खारन दानि सरकारनि दिनावहाय बाहाय जोंहा जेबो फैसा गरसेबो गारनाङा गावहा जुदि नाजानाय थायोब्ला निस्सय बियो गावनि नाजानायखौ जाफुंसारहोनो हागोन आरोखि दा दिनैथ' रिजाल्ट होदों माखासे मानसिफ्रा आंनाव सोंहरबाय थादोंमोन बेसेबां फैसा होखो होननानै आंथ' बिथांमोनखौ सिदा बुंदों कि आं गरसेबो फैसा होआखै आं आंनि टेलेन्टजों मोनदों आरो आंहा बेबायदि गिदिर लिडार सिना जाना गैखाया ओरैबायदि लाइननिबो गैया आं आंनि नाजानायजों मोनदों आरोखि दा आं खावलायनो सानो जोंनि बिटिआरबासि लाइमोनफोर बा आसामबासियाव थानाय लाइमोनफोरखौहाय नोंथांमोनहाबो नाजा फरायबाय था आरो नोंथांमोनहा सानसे जाफुंसारगोन आरोखि आरो मोनसे खोथाया बेनो जोंनि प्रमद बर' सार मानाव गेदेर प्रमद बर' सार मोनसे खोथा बुंदों न'खर न'खर साख्रि होननानै बेबायदि लाइनजोंनो आं सानो आरोखि दिनैहाय आरो बाव प्रमद बर' सारा 5 बोसोरसो मावबावनाय उनावहाय बे बुस्थुआ न'खर न'खराव सासे जागोन बायदि आङो नुहुरो आरोखि जाहैगोन होननानै बेखौ जुदि जों जागोनल' होननानै नेनानै थानाय नङा प्रत्येक न'खरनिफ्रायनो जों लेखा गोरों उजिनांगोन BA पास MA पास बेबायदि जों थानांगोन खारन जों मोनसे रिकुवारमेन्ट होनायावहाय जोंहा एप्लाइ खालामनोबा क्वालिफिकेसन नांगौ दा बेनिखायनो दा बेखिनिखौनो बुंनानै आं गोजोनबाय आंना निजोम नार्जारि कुइसनाथ' थाबानोमोन खिन्थु आङो आगोलनिफ्रायनो आलदा आलदा एग्जामबो होबोबाय थायोमोन जिहेथु नेटफोरबो होदों आङो आलदा आलदा एग्जाम जे प्रिपारेसन खालामबोबाय थादों जेनेबा आरो PCDC आवहाय रायजोनिबो खामानि मावो आङो हरावबो एसे प्रिपारेसन नायबोबाय थादों आरोखि कुइसनफोरखौहाय दा बेबायदि आंनि प्रिपारेसनावनो कमनफोर गोलैनानै आं लिरनो हादों आरोखि नोंथांनि गोसोआव साननाय दंखायोमोन नामा बेयाव एग्जामखौ आं पास खालामनो हागोन नामा औ आंहा माने बे लाइनाव बहुद इन्ट्रेस्टखामोन नालाय दा बेफोरबायदि टाइपनिबो कुइसन फैदों जिहेथु दा आंनि थाखाय इजियानो जाहैदों आरोखि गोबां समाव माखासे सुबुंफ्रा बुङो आथिखालाव रां होआबा साख्रि मोना बैसोरनि थाखाय मा फोरमायनो बे नङा रां होआबा रां होआबा साख्रि मोना होननाया बे 100% नंखाय दा जोंनि दा समावहाय बेबायदिनो मानसिफ्रा फोलागासिनो दं आरोखि ना एथ' लाख होआबा साख्रि मोना बेफोरबायदि बुंगासिनो दं बे टटेलि 100% नंखाय आंनिफ्रायबो आं गरसेबो फैसा होआखै थाइसेबो होआखै आङो आंनि टेलेन्टजोंहाय आङो एग्जामखौ होनानै आं मोननाय जादों आरोखि